लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे फारि फारि नायलांबाय था। लोगोसे नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा अननानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव क्लिक खालामनानै अलाव होनानै लाबानो जाबाय। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेयाव नुनाय टपिकफोरनि सायाव आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो फारि फारि नायलांबाय था। गिबियाव जों वान नेसन वान रेशन कार्डनि सोमोन्दै रायलायगोन। जोंनि इण्डियानाव मोनसेल' रेशन कार्ड सोलिगोन। बे रेशन कार्डजोंनो नोंथाङा इण्डियानि जेरावखि थाया मानो, साप'ज हमनानै ला नोंथाङा आसामनिबाबो नोंथाङा जुदि मुम्बाइ दिल्लीफोराव नोंथांनि रेशन कार्डजों माइरं एबा थावफोर बख'नानै जानो मोनगोन। बेखौ जोंनि इण्डियाना 30 सेप्तेम्बर 2020 सिमाव गासिमबो आधार कार्डजों आरो रेशन कार्डजों लिंक खालामनांगौ होननानै कम्पालसारि डिक्लेयार खालामखाबाय। दानिया गोबाङानो सोंदों बोरै बेखौ लिंक खालामो। बेखौ दाबो जोंनि आसामाव अफिसियेलि डिक्लेयार होआखै, बेनिखायनो आं नोंथांमोननो भिडिअखौ खालामना होआखै। बेखौ जोंनि इण्डियानि 23 स्टेटआवल' बेखौ दाबो इन्ट्रडिउस खालामदों, माने बाहायजादों। बेयो जोंनि आसामाव दासिमबो अफिसियेलि डिक्लेयार होआखै। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। जोंनि इण्डियानाव मोनसेल' रेशन कार्ड सोलिगोन। बे रेशन कार्डजोंनो नोंथाङा इण्डियानि खनला खनला जेरावखि थाङा मानो बे रेशन कार्डजोंनो नोंथाङा नोंथांनि माइरं एबा दालि जा मोनो रेशननि बेखौ बख'नानै लानो हागोन। बेखौ जोंनि इण्डियाना 2021नि मार्चनिफ्राय गासिबो स्टेटआवनो जाजोबगोन बियो। नाथाय जोंनि आसामाव दासिमबो अफिसियेलि डिक्लेयार होआखै, बेनिखायनो नोंथांमोननो भिडिअखौ खालामनो हायाखै। जेब्ला अफिसियेलि डिक्लेयार होगोन आं नोंथांमोननो बोरै लिंक खालामनांगौ खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। पिएम किसान स्केमनि सोमोन्दै रायलायगोन। नोंथांमोना ससियेल मिडिया एबा निउसफ्रावबो नुबाय जानो हागौ। जाय बिथांमोना फेक पिएम किसानखौ एप्लाइ खालामनानै फैसा मोनदों बिथांमोननि सायाव स्ट्रिक्टलि एक्सन लागोन होननानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाला बुंदों। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि मिस्टार अतुल बरायाबो बे खोथाखौ बुंदों। जाय बिथांमोना न'खरसेयावनो सानै साथाम बानायदों बिथांमोननि सायाव एक्सन लागोन होननानै बुंदों। आरो जाय बिथांमोना 2 नम्बर साप'ज हमनानै ला नोंथांनाव लेन्ड हल्डिं गैया, नोंथाङा सोरनिबा लेन्ड हल्डिंजों 2 नम्बर बानायबाय। बेजों लोगोसे सोरबाफोर न'खराव साख्रि गोनाङानो बेखौ एप्लाइ खालामनानै नोंथांमोना 2000 मोनबाय थाबाय। मोनसे न'खरावनो सानै साथाम एबा स्टुडेन्टफ्रानो बेखौ एप्लाइ खालामनानै 2000 फैसा मोनगासिनो दं। अरिजिनेल आबादारिफ्रासो मोनाखै होननानै बुंदों। बेयाव माखासे केस सोलिनायनि गेजेरजों दा जोंनि आसामाव मोनबेसे जाय मोनदों बिसोरनि एप्लिकेसनखौ रिभिउ खालामजोबगोन। जुदि बायसान्सआव सोरबा साख्रि गोनाङानो बेखौ एप्लाइ खालामदों एबा आबादारि नङियानो एबा सोरबा लेन्ड हल्डिं गैयि एबा 2 नम्बर खालामनानै बेखौ 2000खौ मोनदोंबा बिनि सायाव स्ट्रिक्टलि एक्सन लागोन होननानै बुंदों। जेलबो जाहोगोन एबा फैसाखौ हरफिननांगोनबो होननानै बिथांमोना बुंदों। स्ट्रिक्टलि एक्सन लागोन होननानै बुंदों। जुदि नोंथांमोना बेखौ सिगां मोनथिनानै लाग्रोनाया मोजां। गोबां गामियावनो दा मिटिं जागासिनो दं। अफिसारफोर फैनानै नोंथांनि गामिफ्रावबो जानो हागौ। नोंथाङा जुदि नोंथांनि न'खराव सानै साथाम आबादारि नङिफ्रानो गिनांगौ जानानै फैदों। जुदि नोंथांमोना नोंथांनि गामिनि लिस्टफोरखौ नायनोबा, नोंथांनि गामियाव सोर मोनदों बेखौ नायनोबा नोंथांमोना पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन। आं बेखौ बोरै नायो नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। गोबाङानो जाय बिथांमोना सासेयावनो 2 गाहाम पिएम किसानखौ एप्लाइ खालामनो होनदों। बेंक एकाउन्ट नाम्बार दस्रा होनानै बिथांमोनाबो गिनांगौ। बिथांमोनखौबो स्ट्रिक्टलि एक्सन लागोन होननानै बुंदों। नोंथांमोना नोंथांनि गामिनि पिएम किसाननि लिस्टखौ अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बोरै नायनांगौ आं बेखौ खोन्थानि। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेयो पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोनहा बयबो मोनथिखायो। नोंथांमोना पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव थांदो। बेनि उनाव बेयाव गोजौआव नुगोन नोंथांमोना फार्मार कर्नार होननाय मोनसे नुखागोन। बेयाव नोंथांमोना फार्मार कर्नाराव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों बेनिफिसारि लिस्ट। बेयाव बेनिफिसारि लिस्टआव बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोननि मोखाङाव नेटआ स्ल' बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। साप'ज जोंनिया आसामखौ सेलेक्ट खालामदो। बेयाव एसे लडिं जागोन बेबायदि गिदिंनानै। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालाम। नोंथाङा मा डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालामदो। नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नेटआ स्ल' बेनिखायनो जायाखै। स्टेटखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालामदो, गावबागाव डिस्ट्रिक्टखौ। बिनि उनाव नोंथाङा बेयाव लडिं जाबावगोन। लडिं जानायनि उनाव नोंथांमोना साब डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन। बेयाव नेटआ स्ल' आं गासैखौबो खालामग्रोनि। बेयाव साब डिस्ट्रिक्टआव नोंथाङा नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथाङा नोंथांनि साब डिस्ट्रिक्टफोरखौ मोनथिखायो जानो हागौ। नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामजोबदो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनाव
नोंथाङा बेयाव नोंथांनि भिलेज टटेल बे ब्लकनि आन्डाराव नोंथांनि डिस्ट्रिक्टआव मोनबेसे भिलेज दं बेयाव फैजोबखागोन। नोंथांमोना बेखौ गाव गावबागावनि गामिखौ नागिरनानै होबानो जाबाय। बेयाव गाव गावबागावनि गामिखौ नागिरदो, बेयाव मोनफ्रोमबो गामियानो फैजोबखागोन। नोंथांमोना बेखौ नायनानै गाव गावबागावनि गामिखौ होबानो जाबाय। बेयाव नोंथांनि गामि गासैखौबो होखांनायनि उनाव नोंथाङा नैबाहाय नुदों नै गेट रिपर्टआव क्लिक खालाम। गेट रिपर्टआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि लडिं जागोन दसे। नोंथांमोना बेखौ नेथ'दो। नेथ'नायनि उनाव नोंथांनि गामिनि गासिबो सोर मोनदों सोर मोनाखै बिनि लिस्टआ फैजोबखागोन। बिदि गेट डाटा होखांनायनि उनाव बेयाव नोंथांनि गामिनि गासिबो साबेसे सोर मोनदों, हौवाना हिन्जाव, मेल बा मेल, फेमेल बा फेमेल नुखागोन। सोर मोनदों सोर मोनाखै, नोंथांनि गामिनिफ्राय साबेसे मोनदों, सोर मोनदों, सासेयावनो मोननै बानायदों ना मोनथाम बानायदों बेखौ नोंथांमोना लिस्टखौ नायजोबनो हाखागोन। बेयाव नोंथांमोना नुजोबखागोन नै साबेसे सोर बानायदों। बिनि उनाव नोंथाङा बेयाव मोननै मोनथाम पेज थानो हागौ। जुदि बे पेजआव गैयाबा नोंथाङा 2, 3 बिदि पेज थालांगोन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै नायबाय। जुदि नोंथांमोना बुजियाखैबा कमेन्ट खालामनानैबो सोंहरनो हागोन। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन। जुदि सोरबाफोर एसे लिरनो गोसो दंबा एबा एसे कम्पिटिसनाव बाहागो लानो गोसो दंबा नोंथांमोना एसे कम्पिटिसनाव बाहागो लानो हागोन। जुदि नोंथाङा एसे कम्पिटिसनाव फार्स्ट थाङोबा नोंथांनो 10,000 होगोन आरो सेकेन्ड थाङोबा नोंथांनो 6,000 होगोन आरो थार्ड थाङोबा नोंनो 4,000 होगोन। बेखौ सोर कम्पिटिसनाव बाहागो लानो हागोन आं नोंथांमोननो खोन्थानि होदों। गुवाहाटि कमार्स कलेजआ बेखौ MBA आरो BBA डिपार्टमेन्टआ अर्गानाइज खालामदों। नोंथांमोना बेखौ बाहागो लानोबा बाहागो लानो हागोन। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जायखिजाया HS स्टुडेन्ट आरो आन्डार ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेटआ नोंथांमोना बेखौ बाहागो लानो हागोन। एसेनि टपिकआ नोंथांमोना बेयाव नुदों नोंथांमोना बिनि सायाव एसे लिरनांगोन। इम्पेक्ट अफ COVID-19 दा ग्लबेल पेन्डेमिक अन इन्डिया इन्डास्ट्रि ट्रेड एन्ड कमार्स बिनि सायाव नोंथांमोना एसे लिरनांगोन। नोंथांमोना बेयाव रेजिस्ट्रेसन फ्रि नोंथांमोना बेखौ रेजिस्ट्रेसन नि थाखाय फैसा होलायनाङा। नोंथांमोना जुदि देरहायोबा नोंथांमोननो बेयावनो फार्स्ट प्राइजनो नोंथांमोना 10,000 आरो सेकेन्डआव 6,000 आरो थार्डनो 4,000 होगोन। नोंथांमोना माबाफोर बुजियाबा बेयाव बे इमेल एड्रेसाव नोंथांमोना सोंहरनो हागोन। बेजों लोगोसे बेयाव माखासे इसेनि गाइडलाइन होदों। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जायखिजाया नोंथाङा HS स्टुडेन्ट आरो आन्डार ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट स्टुडेन्टफ्रानो बेखौ नोंथांमोना बाहागो लानो हागोन। जायखिजाया डिसिप्लिन साइन्स आर्ट्स कमार्स जायखिजाया नोंथांमोना बेखौ बाहागो लानो हागोन। HS आरो आन्डार ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट स्टुडेन्टफ्रा नोंथांमोना बेयावनो 1000 वर्डनि गेजेराव लिरनांगोन। नोंथांमोना आरो बेयाव माखासे रुल होबावदों। नोंथांमोना बेखौ नोंथांनि फन्ट स्टाइलखौ नोंथाङा टाइम्स निउ रमान स्टाइलजों लिरनांगोन। बेजों लोगोसे नोंथांनि फन्ट साइज माने हेडिंआ 14 जानांगोन। नोंथांनि आरो ग्राफिकआ टेक्स्टआ नोंथाङा 12 जानांगोन। साइजआ नोंथांमोना मोनथिखायो। जाय बिथांमोना कम्पिउटार थुनो गोरों एबा टाइप खालामनो गोरों बिथांमोना मोनथिखागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना एसेखौ बेयाव बे इमेल एड्रेसाव सेन्ड खालामहरनांगोन। बे रिजाल्टखौ 1 जुन 2020 होगोन। नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। आरो जाय बिथांमोना प्राइजखौ देरहागोन बिथांमोना सार्टिफिकेट होगोन। बिथांमोननो सार्टिफिकेट होखागोन। जायखिजाया नोंथांमोना साप'ज नोंथांमोना पस्टफोरजों दैथायहरबा बे एप्लिकेसनखौ जानाय नङा। नोंथांमोना नैबे इमेलावनो अनलाइनसो दैथायहरनांगोन। बेखौ दैथायहरनांगोन नोंथांमोना 20 मेनि सिगांनो एबा 20 मेसिमाव नोंथांमोना दैथायहरनांगोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा सोंहरनो हागोन। आं आंनि इन्सटाग्रामनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बेयाव सोंहरनो हागोन। जुदि बेयाव आं कमेन्टआव रिप्लाइ मोनाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना इन्सटाग्रामाव सोंहरनो हागोन फल' खालामनानै। दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव दानिया जों 4 नम्बरनिखौ रायलायगोन। साफ्रोमनोबो होगोन फ्रि 10,000 रुपिस। जोंनि इण्डिया एबा नर्थ इस्टआव कर'ना भाइरास जायै स्टेटफोरनि गेजेराव नागालेण्डआबो मोनसे। जाय बिथांमोना नागालेण्डनि सिङाव दा दस्रा जायगायाव नागालेण्डनिफ्राय गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय दं एबा फरायनाय थाहैनाय दं बिथांमोननो नागालेण्ड गभर्नमेन्टआ 10,000 फ्रि होनाय जागोन। बिथांमोननो साफ्रोमनोबो फ्रि होनाय जागोन। माने बिथांमोना गावनि स्टेटआव फैनो थाखाय रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। 18,000 मानसिफोरा गावसिनि नागालेण्डआव फैनो रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। नाथाय बिथांमोननि स्टेटआव दासिमबो कर'ना भाइरास सासेबो जायाखै। बेखौ नोजोर होनानै नागालेण्डनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावसिनि स्टेटआव फैहोलिया। बेखौ जाय गुबुन स्टेटआव दं एबा गुबुन स्टेटआव फरायनो एबा खामानि मावनो थाहैदों 18,000 मानसिफोरनो बिथाङा साफ्रामनोबो 10,000 सोनानै हरसिगोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा इन्सटाग्रामाव फल' खालामनानै सोंहरनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव इन्सटाग्रामनि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना बेयाव सोंहरनो हागोन। डिटेल्सै माबाफोर बुजिखौ सोंहरनो हागोन। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनाबो सोंहरनो हागोन। नाथाय कमेन्ट खालामनायाव नोंथांमोननो रिप्लाइ होबाय थानो उसुबिदा जायो। बेनिखायनो नोंथांमोना डिटेल्सै मोनथिनो थाखाय जायखिजाया
बेयाव होनायफोरनि थाखाय नोंथांमोना इन्सटाग्रामाव फल' खालामनानै सोंहरनो हागोन एबा मेसेज खालामनानै सोंहरनो हागोन। दिनै भिडिअ नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ बयखौबो लोगो मोनगोन। जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो क्लिक खालामना होलांदो। थेंक इउ।